बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव हायुङारि थाखोनि सावरायमेल। सा-सानजा भारतनि दरब्रै रायजोनि मोनजि सिक्स सिडुल काउन्सिलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जथुमदों गोनांथार सेमिनार। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा थामहिनबा बिटिआर गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो आबुङै मावफुंजोबनांगौजों लोगोसे सा-सानजा भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गासै मोनजि सिक्स सिडुल काउन्सिलनि खुंथायारि गोहो आरो रांखान्थि फुंखाखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय 125थि एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकेल 280नि एमेन्डमेन्ट बिलखौ गनायथि होनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननो दिनै जथुम्मायाव गुवारै सावरायलायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सा-सानजा भारतनि रायजोफोर फारियै आसाम, मेघालया, त्रिपुरा आरो मिजोराम रायजोनि मोनजि सिक्स सिडुल काउन्सिलफोर फारियै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल, डिमा हासाव अट'नमास काउन्सिल, त्रिपुरा ट्राइबल एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिल, खासी हिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, जयन्तिया हिल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, गारो अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, लाई अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल, मोरा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आरो चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय खुंथायारि गोहो आरो रांखान्थि फुंखाखौ गोख्रों खालामनांगौनि थाखाय 125थि एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकेल 280नि एमेन्डमेन्ट बिलखौ गनायथि होनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननो दिनै जथुम्मायाव गुवारै सावरायलायो। महार्षि बाल्मिकी संस्कृत मुलुगसोलोंसालि, हारियानानि भाइस चेन्सेलर आरो मुंदांखा गान्धीयान प्रफेसर रमेश चन्द्र बरद्वाजनि मासि लानानै दैदेननायाव गोदान दिनैनि हायुङारि थाखोनि सावरायमेलाव दिनैनि बे हाबाफारिनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। हाबाफारियाव बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि प्रमद बर', सुप्रिम कर्ट अफ इन्डियानि सिनियर एडभकेट बिजय हानसारिया, त्रिपुरानि मन्त्रि शुक्ला शरण नुवाटिया, खासी हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि बारग' सिइएम फाइनिआइट सिं सिम बिथांमोनहा नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।